নাই তার মানে নভেম্বর মাহত দিছিল মই দিয়াটো কি আশা দিছিল তার মানে হেই আরো কিবা ট্রেডিংত लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ मानि सायाव दिनैनि बे टपिकआ स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो मिथिगोन दै नङाब्ला नायाब्ला बुजिनाय नङा बेखौ अलरेडि निउसफ्राव बा जेरावबो बयबो मिथिखाबाय जे जोंहा माइनाव ब्रह्म नङा बियो ट्रेन्डिं एप्सनि थाखाय माने थाखा लुथिनानै हमजादों ना मानि थाखाय हमजादों माब्रै बेसेबां कौटि 100 कौटि गाहाम थाखा नङा होमब्ला दिनै बेखौ लानानै खारदोंमोन आरो मोनसे एयारपर्टआवहाय बिथाङा हमजाबाय दा बेखौ जों बयबो मिथिखायो दा मेन खोथाया बेसो जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रो अब्ला नोंथांमोना बुजिगोन बा आं मा बुंनो थांगासिनो नोंथांमोना बेखौबो खोनासंबानो जाबाय आरोखि Hwgrakwobw মহাপৱন চক মাইনাও ব্ৰহ্ম কিমান টকা লৈছিলে ছয় মাহ 7 মাহ মান হল পোৱা নাই আৰু দিয়াটো বেছি দিন হোৱা নাই তাৰ মানে নভেম্বৰ মাহত দিছিল মই দিয়াটো কি আশা দিছিল তাৰ মানে হেই আৰু কিবা ট্ৰেডিংত দিম বুলি লৈছিল আৰু আমাৰ পৰা পইচাটো তাৰ পিছত আৰু দিয়া নাই কি বিচাৰি মানে আমাক পইচাটো লাগে এটা যিখিনি আপোনালোকে দিছিলে এইটো লাগে মানে আমি দিয়াখিনি আমাক লাগবই পইচাটো কিমান লাগ 6 টকা দিম বুলি লৈছিল 6% আমাৰ পৰা আপুনি পাইছেনে অলপ পাইছি কেই মাহৰ পাইছে 2 মাহৰ মানে 3 মাহ মান পাইছিল তাৰ পিছত দিয়া নাই ইয়াৰ পিছত আৰু দিয়া নাই এতিয়া মাইনাও ক'ত আছে মাইনাও এতিয়া মছলপুৰ থানাত আছে দেখা পাইছি না দেখা পাইছো কেনেকুৱা ৰূপটো কেনেকুৱা হৈছে ৰূপটো মানে একদম মুখটো কলা হৈ আছে মুখটো তাৰ মানে আমাক নিয়াই লাগে তাৰ মানে আমি যিখিনি পইচা দিছি এইখিনিটো পাব লাগে কিমান মান ইনভেষ্ট কৰা আছিল আপুনি আমাৰতো বেছি নাই কি বুলি কৈছিলে কিমান লাভ দিব বুলি কৈছিলে কিমান লাভ মানে 6% পিছত এতিয়া কি ক'ব আৰু কেজিটো ধৰি আনিছে আজি আৰু কি ধৰি আনিছো মানে আমাক নিয়াই লাগে পইচাটো পাব লাগে আৰু পইচা দিছিল কিমান মান মানুহ আছিল আৰু কিমান মান মানুহ আছে নাজনো মই বেছি আমি আৰু থোৱা বেছি জনোৱা নাই নহয় আজি তাৰমানে ইয়াক আনছি বুলি গম পাইছি না ইয়াৰ কাৰণে আমি চাব আহিছে আৰু আমি কেছ এনেকুৱা দিয়া নাই কিমান আগত থৈছিল পইচা আমাৰতো 9 মাহ চলি আছে কিমান পইচা দিছিলে তুমি আমি কিমান পইচা ইনভেষ্ট কৰিছিলে আমাৰতো 5 লাখ মান আমি আৰু চলিৰ স্কুলত দিয়াৰ পৰাই জানছি না এতিয়া আমি এইখিনিতো বেছি নাজানো আৰু কি বুলি কৈছিল ব্যৱসায়টো কি বুলি কৈছিল ব্যৱসায়টো এইটো আমি নাজানি তাৰমানে মানুহবিলাক থৈছি 6% দিছি ফুড দিছিলে মানে হা ফুড দিছিলে মানে খুদ লৈছি আপুনি ফুড পাইছিল না পাইছো কেই মাহৰ পাইছিল কৈ মাহৰ মানে মাহে মাহে দিয়ে আৰু আপুনি থওঁতে কিমান মাহ আছিল 9 মাহ 9 মাহৰ কিমান মাহ কেই মাহ দিছিল কেই মাহমান মানে মাৰ্চৰ পৰা তাৰমানে দিয়াটো বন্ধ এপ্ৰিল পাইছে আৰু এপ্ৰিলত কে পাইছে এপ্ৰিলত একবাৰ পাইছোঁ তাৰপিছত পোৱা নাই তাৰপিছত থোৱা নাই মানে থৈছে তাৰমানে অলপমান গণ্ডগোল হৈছে না এতিয়া কি বিচাৰে এতিয়া আমাক নিয়াই লাগে যিখিনি আমি পইচা দিছি কিন্তু পাব লাগে হয় না নহয় ৰিটাৰ্ণ এইটোৱে আৰু अब्ला लोगोफोर दायो फैदो जोंहा मेन टपिकआव नङा होमबा माइनाव ब्रह्मखौथ' हमबायलै रायजोफोर नङा होमबा जोबोद मोजांनि बाथ्रा दा आरो बेजों लोगोसे सोरखौ हमबावनांगौ नोंसोर मिथिगौ ना बै मानसिखौ हमनांगौ जिथुनाखि थांनाय समाव गोबां इउटुबारफ्रा बुंदोंमोन हो माबा YBYनो बेफोरबायदिनो माबा एप्सनो माबा ट्रेन्डिं गेमनो बैफोरबायदियावहाय हो रावबो फैसा मेनेज दाबा फैसा दाहोबा फैसा होनानै दा गेले होननानै गोबां इउटुबारफ्रा बुंदोंमोन बै समाव मा बुंदोंमोन इउटुबारफोरखौ हा गोसोआव दंना रायजोफोर बै समाव इउटुबारफोरखौ बुंदोंमन बेफोरनि बागै भिडिअ लाबोनाङालै दिनै मा जादों थगायजादों गोबां लाख लाख रोजा रोजा कौटि कौटि थाखा लुथिजादों हा बै समाव बादा होनायखौ मानियाखैमोन बै समाव बुङोमोन बियो मोनसे बिजनेस बा बियो मोनसे मा होनो मोनसे बिजनेसावहाय थैनाय थांनाया थाखायलै जेबो नङा
दिनै मा घन्टा नांनायनि ससियेल मिडियायाव मोखां खोबथे खोबथे मा नांनायनि फैदों हा नोंसोरखौबो हमनांगौ नोंसोरखौ सोर थोननाय गेलेनो नङा होमबा लाब जागोन हो मुलाम्फा जागोन जेबो नङा इउटुबारफोरखौ बुंलाबायदोंमोन रायदोंमोन बखिदोंमोन हो दिनैनि दिनावहाय ससियेल मिडियायाव बै माइनावखौल' दाय होबा जाया बै नोंसोरबायदि गेलेग्रा मानसियाबो दाय हो बै दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव फैदों नोंसोरो बा निउसफ्राव फैदों बुंफैदों माइनावा बिदि बिदि लानानै थांबाय बिदि बिदि लाना खारबाय माइनाव ब्रह्मआ होननानै दिनै नोंसोर होआमोनब्ला बैयो मोनगौमोन दानो बैयो माइनावा नोंखौ लेंहरनानै फै हाब फै बिखायाव हमनानै लाबोनानै हो जर जबस्थि नोंसोरखौ सोफैदोंमोन जानो ट्रेन्डिं गेमावहाय फैसा हो आंनो होननानै आङो रोजा रोजा बा लाख लाख थाखा नोंसिनो बारा हरगोन होननानै लिंहरदोंमोन जानो हा दिनै माइनाव ब्रह्मखौल' दुसिबा जाया रायजोफोर नंगौना नङा दिनैनि दिनावहाय बै नोंसोरो लाब जागोन होननानै गेलेबाय नङा होमबा बा थगायनानै लाना खारजाबाय नोंसोर लाब जाबाबा फैसाखौ मोनबाबाथ' नोंसोर ससियेल मिडियायाव फैनानै माइनाव ब्रह्मखौ बखिफैनाय नङामोन बा बुंफैनाय नङामोन बा ससियेल मिडियायाव रायजो राजानि सिगाङावहाय खोन्थानाय नङामोन बा हा दिनै आरो पुलिस स्टेसनाव थांनानै बा पुलिस एफआइआर होनाय नङामोन ना नङा होमबा दिनै नोंसोरखौबो होनांगौ नोंसोरखौबो हमनांगौ आंनि बायदिबा नंगौना नङा रायजोफोर आंनि साननाया नंगौना नङा बा राइट नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट खालामलाय थांनाय समाव गोबां मानसिफोरा बखियोमोन ससियेल मिडियायाव बेफोरबायदि YBY खौ बुंनाङा बा माबा मोनसे ट्रेन्डिं गेमखौहाय जेबो बुंनाङा आरो सोरबा बायदि सासे इउटुबाराथ' ओरैबायदि बुंदोंमोन अदालगुरियावलायनो CBI आ नागिरगासिनो बै इउटुबारफोरखौ जिनाखि YBY एप्सआवहाय मा होनदों बादा होग्राफोरखौहाय फेक निउस होग्रा होननानैहाय हमनो नागिरगासिनो थांगासिनो हाइकर्टनिफ्राय अर्डार फैबाय आरो मा होनोमोन जाय मानसिया बेफोरबायदि बुंदों बैसोरो जाम्बासो मुर्खसो जोलैनि हांगारसो होननानै बुंग्रा सासे इउटुबार दं बेखौबो हमनांगौलै रायजो बेखौबो हमनांगौ साला दिनै गोरिब गुन्द्राफोरखौ लुथिनानै खारबाय बैसोर बायदिया नङा होमबा दिनैहाय बैसोर बायदि मानसिखौबो हमनांगौ आरोखि नंगौना नङा गोबाङा माने लाजिनोबो हागौ गोबाङा बखिनोबो हागौ मानो होनबा गोरोन्थिया नोंसोरनिनो नोंसोरखौथ' बिखायाव हमना लायनानै बा जर जबस्थि खालामनानै माइनाव ब्रह्मआबोथ' सोआखैमोन नङा होमबा दिनै नोंसोरो थाखा मोनैखायसो दिनैनि दिनाव नोंसोरो बेफोरबायदि फैनानै बुंफैदों ससियेल मिडियायाव दायनिगिरिया सोर नोंसोरखौ सोर थोननाय हाबनो बा फैसा सोर हैनो थोननाय माइनाव ब्रह्मआथ' माबाखैमोन दिनै माइनाव ब्रह्मखौ हमदों मोजां जादों बेबो माने मा होनो गोरिब गुन्द्राफोरखौ लुथिनायफोर बायदि जादों आरो बेजों लोगोसे बै जायफोर लबिया लब जानानै हाबदोंमोन बा थाखा फैसा हैदोंमोन बैसोरखौबो हमनांगौ आंनि बायदिबा नङा होमबा स' लोगोफोर दिनैनि दिनाव सोरबा बायदिया आंखौहाय गाज्रि मोननो हागौ बा सोरबा बायदिया दिनैनि दिनाव आंखौ दुखु मोननो हागौ सोरबा बायदिया रागा जोंनो हागौ बेवहाय आंखौहाय नोंथांमोना गाज्रि मोननानै जेबो लाब गैया बाहायफोर नंगौना नङा दिनै नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनथारदोंब्ला आंनि गोसो गोरबोजों आंखौ नोंथांमोना निमाहा होदो आरो नोंथांमोना आंखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे भिडिअखौहाय स' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम गोसो बायदि नोंथांमोनखौहाय मा होनो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थायो आङो आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौ अल खालामनानै ला स' लोगोफोर आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो स' लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि गोसोआव मा जादों बेखौ निस्सय कमेन्ट खालामनानै खोन्थानो दाबाव स' लोगोफोर थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय